जोङो बयबो मिथिगौ 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जि गोदानै बिटिआर एकर्ड जालांदोंमोन बिनि उनाव माखासे दफाफोर मावफुंनायनि माखासे दफाफोरखौ मावफुंजायनि खामानिफ्रा सोलिबाय दंमोन आरो बेबायदिनो बिटिआर सुक्तिनि 6.3 दफानि बायदियै बिटिआरआव मैयासो गं10 डिग्री कलेजफोरा सोरखारि जालांबाय आरो बेखौ लानानैनो नैबे समाव आङो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै दंफैयो नैबे 22 नं कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय नैबे कक्लाबारि सापागुरि फरायसालिमायाव आरो बे समाव जोङो बिथांमोननिफ्राय जोङो मिथिनो लागोन बिथांमोना बे कलेजा सोरखारि जानायनि उनाव बिथांमोना माबायदि थासारि मोन्दों बा माबायदि गोजोननाय मोन्दों बेखौ जोङो बिथांमोननिफ्राय मिथिगोन आरो बे नैबे कक्लाबारि सापागुरि फरायसालिमानिनो सेक्रेटारि बा मेनेजिं कमिटिनि सेक्रेटारि बिथांनिफ्राय जोङो माखासे खोथाखौ बे समाव मिथिनो लागोन बिटिआर एकर्डनि दफा बायदियै मैयासो नोंथांमोननि नैबे कक्लाबारि सापागुरि कलेजा सोरखारि जालांबाय बे समाव नोंथाङा मा फोरमायगोन? आङो गिबियावनो बे खौरांखौ लाफैनायनि थाखाय बड'लेण्ड बुब्लिनि मावथिफोरनिसिम आङो साबायखर बावहरग्रोदों आरो गिबियावनो आङो नैबे कक्लाबारि सापागुरि कलेजनि मावफुं आफादनि जानानै आरो लोगोसे कलेजनि जेसेबां स्टाफफोर दं बे स्टाफनि जानानै आङो मोनसे गोजोन फोरमायदों बे खारनावनो जे बेसेबां नाजानायनि गेजेराव जोंनि नैबे कलेजा 2013 मायथाइयाव गायसंजानानै बुंनांगौब्ला गुबुन गुबुन कलेजनि बिथिंखौ नायनानै एसे थाबैनो जादों आरो बे जानायनि गुबै जाहोनानो जाबाय मा जोंनि बे कलेजनि जिथुनिखि नांगौखिनि क्राइटेरिया बे क्राइटेरिया गासै फुलफिल जादों आरो लोगोसे जों बेखौबो बुंनांगोन जायनाखि बिटिआर सरकार बिथां प्रमद बर'नि जि सरकार बे सरकारा मोनसे नोजोर लादों जे जोंनि बे ओनसोलनि कक्लाबारि सापागुरि जि मौजा बे मौजायाव गोजौ सोलोंथाइ हिसाबै बे गंसेल' फसंथान दं आरो बे फसंथानखौ दिनै मैया 27 डिसेम्बर खालि लानायनि गेजेरजों जोंनि गेजेराव मोनसे गोजोननाय फोरमायनो होनो हादों आरो ओंखायनो आङो बिथांमोननिसिम साबायखर बावहरदों आरो जोंनि बे फरायसालिमानि जायनाखि स्टाफ दं फोरोंगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि स्टाफबो दं स्टाफफोरा गोबां खस्थ' खालामबोनानै दिनै माने बे गोजोननाय बुब्लिखौ मोननो हादों आं बिनि थाखायनो माने बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावदों आरो नैबे कलेजा जागायजेननायनिफ्राय बिनि बैसोआ बेसेबांसो जाखो दा दिनैसिम? बिनि बैसोआ माने 2013 मायथाइयाव गायसनजादों दिनै जाबाय 2023 बुंनांगौब्ला माने 11 बोसोराव सोलिगासिनो दं आरो बे 11 बोसोरनि मादावनो बे जानो हाबाय आरो ओनसोलाव माबायदि मोजां बा गाज्रि थासारि सोमजिहोदों नैबे समाव? दा बे फरायसालिमा गायसननायनि समनिफ्रायनो ओनसोलनि जेसेबां माने फरायसा फरायसुलिफोर दं बिसोरखौ गोजौ सोलोंथाइ होनायनि जिखिनि माने गिदिर मोनसे बिबान लाबोदों आरो बे लाबोनायनि थाखाय जोंनि बे ओनसोलनि जेसेबां रायजो राजा दङ ओनसोलाव जेसेबां गामि दं माने हाजो खर'निफ्राय बिभिन्न जायगायाव बे गासै रायजो राजाफोरा फरायसालिमाखौ माने फसंथानखौ फोथांना लाखिनो थाखाय गोबाङै बिहोमा होबोदों राङारि खावरि हिसाबै खामानि दामानि हेफाजाब होबोनानै दिनै बे फरायसालिमा जानाय लोगो लोगोनो ओरैबायदि गोजोननाय मोन्दों बे गोजोननायखौ बुंस' हाया आरो जोङो नुनो मोन्दों नैबे कक्लाबारि सापागुरिनि नैबे सिथ्लायाव बा लामायाव मैयानिफ्रायनो जोङो रंजानायखौ नुनो मोन्दों बे समाव जोङो आरोबाव नैबे कक्लाबारि सापागुरिनिनो सासे लोगो बिबुंगोरा बिथांनिफ्राय जों मिथिना मोनगोन बिथांमोना नैबे फरायसालिमाया सरकारि जानायनि उनाव दिनैसिम माबायदि खस्थ' मोनबोदों आरो दिनै माबायदि गोजोननाय मोनबोखो बेखौ मिथिना लागोन मा फोरमायगोन नोंथांमोना जिहेतु सरकारि जाबाय गोबाव बोसोर नोंथांमोना खाथिनायनि उनाव दिनै बे कलेजा मा फोरमायगोन? गिबियावनो केसि कलेज न'खरनि जानानै साफ्रोमनिसिमबो फैबाय थानाय गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बे समाव बावबाय दिनै जोङो केसि फरायसालिमायाव जों गोबाव 2013 मायथाइनिफ्रायनो जोङो खस्थ' खामानि मावबोनानै दिनै सार्भिस होबोनानै दिनैनि समाव दिनै बे फिथाइखौ जोङो मोननो हादों जोङो खोब गोजोननाय मोन्दों स' एट दिस मोमेन्ट we on behalf of KC College family extend heartfelt thanks to Honorable CM of Assam Dr. Hemanta Biswa Sarma sir as well as we extend our heartfelt thanks to CEM of VTC Sir Pramod Boro for taking bold initiative to implement BTR Peace Accord.
स' बे समाव जोङो खोब गोजोननायजों जोङो बुंनांगोन हयथ' दिनै बिटिआर एकर्ड जायामोनब्ला हयथ' जोंनि फरायसालिमाया बे सरकारि जानाय बे मोनसे अबस्थायाव दिनै फैनाय नङामोन। दा बेजों लोगोसे जोङो साबायखर बावथारनांगोन बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो आफादजों सोमोन्दो थानाय साफ्रोमबो दा बिबानगिरि बिथांमोना सागानगिरि हिसाबै बेयाव बाहागो लाबोबाय बिथांमोनखौ जोङो केसि कलेज न'खरनि जानानै रोजा रोजा साबायखर बावगोन। मानो होनब्ला बिथांमोननि नाजानायावनो दिनै बिटिआर ओनसोलाव जोंनि फरायसालिमाफोरा जिबायदि अबस्थायाव दं नैबे अबस्थाया समाव थानाय अबस्थायाव जोंनि फरायसालिमाया सरकारि जानाया खोब मोनसे माने मोगथां महराव जाफुंगौमोन जों बेखौ आसा खालामनो हायामोन। दा बेखायनो बिटिआर एकर्ड जायफोरा सिगनेटरिस हिसाबै बाहागो लाबोबाय दा बिथांमोननिसिम जोङो रोजा रोजा साबायखर बावगोन आरो जोङो साबायखर बावथारनांगोन जोंनि केसि कलेज गभार्निं बडिनिनो मानगोनां प्रेसिडेन्ट आरो लोगोसे बिथाङा कख्लाबारि समस्तिनिबो मानगोनां MCLA सार मन्टु बर' दा बिथाङाबो खोब गोब्राब नाजानायनि गेजेरजों दिनै जोंनि सिमांखौ दिनै जाफुंहोनो हादों आरो जोङो साबायखर बावथारनांगोन जोंनि सापागुरि समस्तिनिनो मानगोनां MLA सार इउजि ब्रह्म सारखौबो जोङो केसि कलेज न'खरनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावथारनांगोन। मानो होनब्ला बिथांमोननि नाजानायाव बिथांमोननि जयै नाजानायाव दिनै केसि कलेजनि जिखिनि साननाय जिखिनि सिमां जोङो ओनसोलाव जिखिनि क्वालिटि इडुकेसन होनो नाजाबोनाय हायार इडुकेसन इनस्टिटिउसनखौ दिनै मोगथां महर मोनफुंनाय नैबे बिफाव बिथांमोना खोब माने मोजां माने बिफाव जोङो गेजेराव होदों आरो बेनि थाखाय जोङो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावगोन आरो जोङो साबायखर बावबावगोन ओनसोलनि साफ्रोमबो इन्टेलेक्सुयेल बिथांमोननिसिम जाय बिथांमोना बै समावनो सानखांना मोन्दोंमोन जे ओनसोलाव हायार इडुकेसनखौ प्रभाइड खालामनो थाखाय ओनसोलाव मोनसे हायार इडुकेसननि इनस्टिटिउसन नांगौ। ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल बिथांमोननिसिम केसि कलेज न'खरनि जानानै रोजा रोजा साबायखर बावगोन आरो लोगोसे बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो जाय बिथांमोना दिनै एकर्ड इमप्लिमेन्ट खालामनायाव रोजा रोजा अबदान होबोबाय बिथांमोननिसिमबो जोङो साबायखर बावगोन आरो जोङो बेखौनो मिजिंथिगोन जे फैबाय थानाय समाव जोंहा जिहेथु फार्स्ट फेज हिसाबै 10खान कलेजनि गेजेराव जोंनि कलेजाबो जिहेथु मोनफुंबावदों बिदिनो नेक्स्ट फेजआव जाहाथे बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन फरायसालिमाफोराबो दिनै प्रभिन्सियेलाइज जायो जोङो बेखौनो जेब्लायबो आफा आनान गसाइनि सेराव आर'ज गाबगोन। बे समाव आरो जों मिथिना लाबावगोन बिथांमोननि लोगो बिबुंगोरा बिथांनिफ्राय सिगां समनिफ्राय नोंथांमोना बेथन गैयालाबासिनो बेसेबां गोबावनि बे कलेजाव खाथिबोखो? नंगौ जोङो बे कलेजाव गोबाव बोसोर हमनानै जोङो खाथिबोदों खस्थ' खालामबोदों जोङो आं बे कलेजाव 2014 मायथाइयावनो जइन जादों। दिनैसिम जिखिनि हायो गथ'फोरनो मोजां सोलोंथाइ होनो नाजाबोबाय थादोंमोन मोजां सोलोंथाइ होबोबाय थादोंमोन आरो फैयै फैयै दिनै जों जा जोंहा सिमांमोन जा जोंहा नाजानायमोन बे थारैनो दिनै मोगथाङाव महर मोनबाय। आं दिनै जोबोर गोजोननाय मोनदों आरो बेनिखायनो आङो कलेजनि मेनेजिं कमिटिनि साफ्रोम प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गासैनिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावहरबाय लोगोसे स्टेट गभर्नमेन्ट बिटिआर गभर्नमेन्ट गासैखौबो आङो रोजा रोजा साबायखर बावहरबाय। नोंथांमोननि फरायसालिमायाव बेसेबांसो फरायसाफोर दं? फरायसाफोरनि एनरलमेन्टआ बेसेबां? एनरलमेन्टआ जोंनि फरायसालिमायाव मोजाङानो बे बोसोरावबो फार्स्ट सेमाव 380 एराउन्ड बेसेबांसो जागोन आरो बे बोसोरावबो फार्स्ट सेमाव मोनफ्रोम सेमिस्टारावनो 280सोहाय दङ मोनफ्रोम सेमिस्टारावनो। नैबे समाव जोङो बिथांमोननिफ्राय गोबां बाथ्रा मिथिना लाबाय आरो बे कख्लाबारि सापागुरि कलेजनिनो मेनेजिं कमिटिनि सेक्रेटारिनिफ्रायबो गोबां जों बाथ्रा मिथिबाय आरो बिथांमोना ओनसोलाव मोनसे मोजां परिबेस फैनायखौ बिथांमोना नुहुरबावदों आरो बे समाव बिथांमोना बिटिआर सोरखार आरो आसाम सोरखारनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरदों। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइनोल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो
क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।